प्रमद बर' होननाय सासे नेताखौ जों समाजाव जायगा होनो नांला बिथांमोननि खुनु नेता पालि नेताफोरखौ गामियाव सोनो नांला बनरगाव बियाबनि सोरबांगा दैसानि जेंनाखौ इउपिपिएल सरकारा सुस्रांनो हायैनि बिपिएफ हानजायाव हाबो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लोब लोब प्रमद बर'नि बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै सरकार गैयै बिपिएफ हानजायाव आखाइ हमफैयो थांनाय बिसायख'थियाव प्रमद बर'आ बिथांमोननो जे मोजां मोजां प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन बिथांमोननि दै खुरखानायनिफ्राय इर'सननिफ्राय माने रैखा खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै जायियाव दुखु मोननानै बिपिएफ दोलोखौ दिनै बजबनानै लाफिनदों थांनाय मार्च दाननि 1 खालाराव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ सोरबांगा दैसानि दैजों खुरखाजानाय जेंनाखौ लानानै रायजो राजाजों सावरायहैदोंमोन बनरगाव बियाबनि झारबारि प्राइमारिनि सिङाव थानाय सोरबांगा दैसानि दैजों खुरखाजानायनि जाहोनाव आलाय सिलाय जानांनाय गामिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा रादाय होदोंमोन नाथाय खोथा लाखिनो हायासै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर'आ बे जायगायावनो फैनानै मावधारनानै होनोसै माने सानब्रै सानबानि गेजेरावनो बेबादि होननानै आरो लिंनो फैबावदोंमोन आरो मालमियालाय रायजो राजाफोरजों रायजा हरबाय रायजो राजाफोरजों फंसेबो बाथ्रा खोनासंजायाखै थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ रायजोनो रादाय होनायखौ मावफुंनो हायाखै नामा थारैनो बिटिआर सरकारा रायजोनि खामानि मावनायाव फेलें जादों नामा जायनि जाहोनाव दैजों खुरखाजानाय गामिनि जेंनाखौ प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा सुस्रांनो हायैलाय सोरबांगा दैसानि दैजों खुरखाजानाय आलाय सिलाय जानांनाय गामिनि सुबुंफोरा प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै सरकार गैयै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हानजायाव आखाइ हमफैयो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खोथा होयो बे जयनिं हाबाफारियाव बे बनरगाव बियाबनि बांलाजरा खासिबारि बे ओनसोलाव मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम लानाय जादों दा बेवहाय गामि सुद्दायैनो हाबजोबगोन बे खुनु इउपिपिएल बिजेपि थानाय नंला बिथांमोननि जेनाखि गेदेरथार जेंना जे बे दैबानाजों खुरखालांनाय स्कुल बिथांमोना दिनैसिम मोजाङै जायाखै आरो बिथांमोना दैज्लां समाव बिराद हालाय हाफाय जायो नाथाय बे 4 बोसोर प्रमद बर'नि सरकाराव बिथांमोननि जेनाखि जेंना बे मोनबो सुफुंजायाखै थांनाय बिसायख'थियाव प्रमद बर'आ बिथांमोननो जे मोजां मोजां प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन फरायसालि जेंनाखौ सुस्रांनो होनदोंमोन बिथांमोननि दै खुरखानायनिफ्राय इर'सननिफ्राय माने रैखा खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै जायियाव दुखु मोननानै बिपिएफ दोलोखौ दिनै बजबनानै लाफिनदों दिनै बेहाय माने फुरा गामि दरब्रै दरबाया खेबसेनो बिपिएफआव जयेन जानो नागिरबाय बे माने खुनु पार्टिनि खोथा फैला बिनिफ्राय जों मिथिनो हायो जे प्रमद बर'नि जेनाखि मावनो लानाय हाबाफोर दिनै मोनसेबो जाफुङाखिसै जागोन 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 ओरैनो 4 बोसोर 5 बोसोर बारलांबाय गतिके रायजोआ बिथांनि सायाव फोथायनाय गैला आरो बे फोथायनाय गैयैखौनो दिनै बिथांमोना आरो दिनै माने ललिपप होबाय थानो नागिरो मैयाबो प्रमद बर'आ बे जायगायावनो फैनानै मावधारनानै होनोसै माने सानब्रै सानबानि गेजेरावनो बेबादि होननानै आरो लिंनो फैबावदोंमोन आरो मालमियालाय रायजो राजाफोरजों रायजा हरबाय रायजो राजाफोरजों फंसेबो बाथ्रा खोनासंजायाखै जोबोद दुखुनांथाव आं ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों सारा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ प्रमद बर' होननाय सासे नेताखौ जों समाजाव जायगा होनो नांला बिथांमोननि खुनु नेता पालि नेताफोरखौ गामियाव सोनो नांला मानो होनबा बिथांमोनहा दिनै बिटिसिखौबो फानबाय दिनै गासिबो जोंनि गोहोखौ हरजोबबाय 16टा डिपार्टमेन्टल' नङा गासिबो गोहोआनो जोबजोबबाय गंसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय क्षमता गैला बेवहाय गामि सोसननायनि खामानियाबो जाला 16टा डिपार्टमेन्टनि बादै दिनै बिथांमोना माने जेबो खामानिखौनो मावनो हाला दिनै 60टा समस्ति जानांगौमोन बेबो जाला दा बिदिबा बे सरकारखौ जों मा आसा खालामनानै लाबबाव साख्रि बाख्रिथ' होनो हाखायाखिसै दा बे सरकारखौ बबे बिथिंखौ लानानै जों बजबथावबावनांगौ दा ओंखायनो बे थगायसुलाफोरनि सरकार बे थगायसुलाफोरखौ फिननाय होनायनि जोंनो सम फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेवहाय जोंनि गासिबो रायजो राजाफ्रानो बे थगायसुला मानसिफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बयकट खालामनांगौ जोंनि समाजाव बिथांमोनखौ भटनि गेजेरजोंनो सासेबो देरहा होआबालानो 40टा समस्तियाव बिथांमोना जाहाथे रावबो देरहानो हाया लाथिख' जायो
बिनि थाखाय जोंनि रायजो राजा साग्रिद जानांगोन जों बिटिसिखौ बासायनांगोन बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बासायनांगोन बिटिसिनि हा हुखौ बासायनांगोन बिटिसिखौ जोङो बे दैबानानिफ्राय खुरखानायनिफ्राय जों आराम्भ खालामनांगोन मोजां खालामनांगोन बिथांमोनखौ रैखाथि होनांगोन दा बे खामानिखौ मावनो दिनै हाग्रामा महिलारिनि बादै रावबो हानाय नङा बिटिसिआव सासेल' नेता दं बे जाबाय हाग्रामा महिलारि रावबो नेता गैया प्रमद बर'आ गावनि आथिङाव गसंनाय नेता नङा बे मालायनि आथिङाव गसंनायसो बे दिनै गावनि आथिङाव गसंनो हानायमोनब्ला दिनै बुंनो हानांगौमोन UPPLआ दिनै हारसिङैनो इलेक्सन गेलेनानै जों 30टा देरहागोन बुंनो हानाय गोहो जानांगौमोन नाथाय बिथांमोना बुङो जों बिजेपिजों एलायन्स दं दा बिनिफ्राय बुजियो प्रमद बर'आ सासे दुरबल नेता आरो बिनि आखायाव बिटिसिआ थायोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लानि भबिष्यत जाथिनि भबिष्यत गासिबो बिथिङाव जों जोबस्रांलांसिगोन